हामबाय पुलियानो चिनी मीडिया चैनल नो जों तिनी और चिनी और बरंबा ताखु ओकरा अमु किसा साल सिगां अबुया दे बरमा अ सुंचानो याकरि थांका ओमफ्राय हायनि बागै जों चिनी वाटिया 29 कृष्ण पुर ब्लक कमिटिनि अंगै जों जे मानसा जों तिनी बिनिनो खुंगो चिनी अमु किसा सा जों जे मानसा जों बनरो रांकिसा तेमारुम किसा एरि फाइनाम बागै जोंरो हा फाइमानि ओमफ्राय जों फाइ फाइया इको बिनि सामु खाना चलिनाय हायनि बागै जों तिनी ओ जागा फाइमानि आन लगिबो दङ आन वर्किंग प्रेसिडेंट आन ऑर्गेनाइजिंग सेक्रेटारी मताय जतो आन ब्लॉक मेंबर ताई प्राइमरी हम मेंबर ऑफ फायर सफायजाक ता मानेर सुबा लाय जोंतो जोंरो चिनी जे मानसा जों माइरुम अमो कायसा बे कायसा रिखा गे जोंते रांकिसा जों बनो रिखाता yang bini iko yang bini busajla takin tapung manai sono जोंरो रिखाता ता खबजे थैथांनाय बिनि नुखुंगो थार बोसोर सिला बा बोसोर तंबाय जों मा साइमाने त इको जों मानाय सं कुनै नुवा खाताय के गुरै जों मा खानावा इंगे बर अनेक गुरैम सुक जाया इंगे आं लुकरनो आं आबनो कन्यामु संगो जाते चिन नाम तिप्रासा म खागोनां अमा लुकर फाइ बरनो जों साबाय साग आबो सुबाना बागै आं जतो चिनि अमा सारा तिरफ्रान चिन तिप्रासा ना कबगो कामिन बुंखाय तामखा म कामिन बुंखाय बाद्रा कामि कलायो हामबाय